जोहोलावफोर भिडिअ जोहोलावफोर हाय लोगोफोर दिनै बरायनायाव फैदों जों रोजा रोजा मानसि जादों बरायखांबाय खोब मानसि जादों नायनोबो मोजां नुदों बरायखांबाय जों बरायखांबाय फट' सोलायो दा थांगासिनो आरो नायनो स्टेजआव खोब मानसि जादों एकदम गारियानो जाम जानानै दंमोन नालाय गारमाया जाला गारमाया दासो मोनफैदों आरोखि एकदम गारियानो गाखिरमोन नालाय लामायाव ओरै फै देराखैनो थांगासिनो दं नै नै नायदो जोङो जायगाखौ जिरायनो मोनथ'वाखै जोहोलाव ग्रुप जायगा मोजां मोनथ'वाखै लोगो मोनदों खाथिनिनो हाय होनदो एसे हा 100 बिथाङा लाजिबाय 100 ल'दो बेसिम मोननो थांबाय थागोन एखेबारे गुदियाव नायना लादो मानसिफ्रा बेसेबां फैदों गोबां दिनै बे बरायनायाव जोंबो जोहोलाव ग्रुपनि जानानै बाहागो लाफैदों दामखांबाय दा दामनानै मानसि गिदिरनि खाथि स्टेजथिं थांगासिनो दङ नायलांबाय था गोबां मानसि जादों बेयाव सानख'नो हाया प्राइमारी टीचार्स एसोसिएशन चिरां जिल्लानिफ्राय बेनि उनाव दङ चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आं खावलायखानो लुबैदों मोनसे आफादनिफ्राय सानै सुबुङाल' फैनानै बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायोबा मोजां जायो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जायगा नायनानै जिरायदो एसे मोजां जायगायाव नायनो थांदों स्टेजआव आलासि बिथांमोनखौ बेनि उनाव दङ सेन्ट्रेल इउपिपिएल माइनरिटि सेल তেখেতসকলে আদৰণি জনাব সম্বৰ্ধনা জনাব মই অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ যি দল সংগঠনে আদৰণি জনাব সম্বৰ্ধনা জনাব তেখেতসকলে দুজন ব্যক্তিয়ে যাতে আমি আমাৰ চিগনেটৰীসকলৰ ফালৰ পৰা আমি তেওঁলোকৰ স্পীচ আমি শুনিম गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथांखौ गावनि समखौ लानो थाखाय आं खावलायगोन जे मानोना रायजोफोर जोङो बिथांखौ जोबोद आखाइ खबनानै बरायनांगोन जे दिनै बिथाङा थांनाय गोलाव समनि जोंनि सावरायनायनि फिथाइ जोंनि रोजा रोजा सुबुंनि जिउ बाउनायनि फिथाइ 50 बोसोर सोमावसारनायनि जे फिथाइ बे फिथाइखौ दिनै जों मोननो हादों दा बेनिखायनो जोंनि गेजेराव एनडिएपि प्रग्रेसिभनि आफादगिरि बिथां गोविन्द बसुमतारी दङ जोंनि गेजेराव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दङ बिथां सानैया जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिगोन बर' हारिनि थाखाय थामथि जि गोरोबथा मैया जानानै थांबाय आरो बे थामथि